बे मानसिया बोरै बिटिसिनि रायजोनि थाखाय खामानि मावगोन न'आवनो ओंखामखौ संजाबावला बियो स' हेल' लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव बरायनाय जासिहरनाय थाफिनलायबाय स' लोगोफोर ग्रामा सार बिथाङा प्रमद सारनिसिम मोनसे खावलायहरनाय माने मोनसे बुंहरदों गोबां भाइरेल जागासिनो बे फेसबुकफोराव भिडिअ'आ ट्रेन्डिंआव सोलिगासिनो स' नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय नायनानै कमेन्ट खालामहरदो आरो आंखौबो माबानानै इनि भिडिअ हेंगारदो जाहाथे आं सोरनिबा सापर्टार बिदि नङा थ' जास्ट हेंगारदो नोंथांमोना नायदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो सोरनिया राइट अके थ' नायनोसै बिदिब्ला संग्रा बानायबावबाय बिटिसि सेक्रेटारिएटआव ओंखाम संग्रा बानायनानै ओंखाम संजायो ना बेदर जायो ना बेदरखौथ' बिराद जायो होननानै खोनादों आं नुफेराखै थिगसे जायो जाहैदों ना बेदर अयथासार जायो 1 केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों आं नुफेराखै नुनाया मानसिफ्रा बुंलाबायो खोनादों आरोखि आं अमाखौथ' आरामसे 1 केजिया जाखायो जाहैदों बेबादि मारै जानो जाखो बे मानसिया बोरै बिटिसिनि रायजोनि थाखाय खामानि मावगोन न'आवनो ओंखामखौ संजाबावला बियो न'आव संजायोबाथ' खरसनि खोथा दं नालाय दाना बेहाय बिटिसिआव ओंखाम संग्रा बानायखाबाय गावनि अफिसजों एटाच बेहाय बिराद मोजां संनानै जायो ना बेदर दिनैबो थांबा लोगो मोनगोनथ' दा हेल' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जानांगौ हाग्रामा सारा प्रमद सारनिसिम मा बुंदो थ' नोंथांमोनाथ' अलरेडि दा नायखाबाय नायनानै बुजि मोनबाय माने मा बाथ्राया मानि थाखाय मा बुंदो हाग्रामा सारा थ' नोंथांमोनानो बुजिलायदो आरो ना सोरनिया राइट सोरनिया मा नंगौना नङा हाग्रामा सार बुंनाया ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै थेंक इउ स' माच अल माय भिउआर थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थ' गोजोन्थों